जोंहा दिनै जारिमिन दंना गैया बेखौ लानानै सानबाय थानायनि सम गैया। जोंहा राव हारिमु दं। राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथिखौ लानानै बुहुमनि बिखायाव हारि बायदियै गावनि हायाव गावनि सिमानि गेजेराव थांनानै थानो मोन्थाय दं। बेनिखायनो जों नांनांगोन, जुजिनांगोन। Honmaniya Tithi or Shraddha rise. When there is absence of reciprocity, there is ground for suspicion. য'ত খালি দিবই খোজে কিন্তু কেতিয়াও ল'ব নোখোজে বা দিয়া আৰু লোৱা নাই তাত সন্দেহ থাকিবই, সন্দেহ কৰিবই। খালি যদি ময়ে দিব খোজো, আপোনাৰ পৰা মই একো ল'ব নোখোজো, তেতিয়াহ'লে আপুনি মোৰ ওপৰত সন্দেহ কৰিবই। গতিকে যিবিলাকে নিজকে ডাঙৰ মানুহ বুলি ভাবে, ডাঙৰ জাতি বুলি ভাবে আৰু উন্নত জাতি বুলি ভাবে, তেখেতসকলে খালি দিলেই নহ'ব, ল'বলৈও শিকিব লাগিব। নহ'লে আপোনালোকৰ ওচৰত কোন যাব? কোনে যাব? আপোনালোকৰ লগত থাকিব কোনে? কোনেও নাথাকিব। মোৰ সন্দেহ, কাৰণ উন্নত জাতি বুলি, ডাঙৰ মানুহ বুলি, জ্ঞানী মানুহ বুলি খালি আমালোকক দিব খোজে। অসমীয়া ভাষা নক'লে আমাক অসমীয়া নহয় বুলি ক'ব, আমাক বেয়া পাব। কিন্তু কিমান অসমীয়াই আজি বড়ো ভাষা কৈছে? নকয়। গতিকে খালি দিব বিচাৰিলে নহ'ব, খালি দিব বিচাৰিলে নহ'ব, ল'বও লাগিব। যদি 80% असमिया एबा बर'फ्रानो थांनानै थानायनि खोथाखौ साननो गोनां जादोंब्ला, गिनो गोनां जादोंब्ला, जों बिथांमोना बुंनाय बायदि 20%नि बर'फ्रा मानोथो साननो गोनां आरो गिनो गोनां जाया? जोंनि सुबुं अनजिमाया 80% बा मेजरिटि मोनब्ला जोंहा नांनांगौ गैयामोन। जों मेजरिटि मोनब्ला जोंहा नांनांगौ आरो जुजिनांगौ गैलियामोन। जोंनो गावनो सरकार दानो हागौमोन आरो नांगौ बायदियै थांनानै थानो राहा लामा खालामना लानो हागौमोन। बुंमोन दिनै बर'फोरनि सुबुं अनजिमाया मात्र 20%सो होनना बुंदों। नाथाय दिनै बर'फ्रा गावनि हायावनो माबायदि 20% जाखो? निस्सय जिखिनि समाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक सोरजिदोंमोन, बेखिनि समाव बैफोर जायगायाव बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया गोबांसिनमोन एबा जों मेजरिटिमोन। जायनि थाखायनो आसाम सरकार आरो बै समनि गिबि मन्त्रि गपिनाथ बरदलैया बर' एबा ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ 1948 मायथाइयाव सोरजिनानै होदोंमोन। अब्ला दिनै माबायदियै बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो? दिनै माबायदि बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो? तार बाबे दायी कोन? Who is responsible for it? जों जेन दा 20%निफ्राय 15% जाया, 15%निफ्राय जेन 10% जाया, 10%निफ्राय जेन जों 5% जाया, 5%निफ्राय जेन जों लाथिख' जाया, बेनि थाखायनो जों दिनै साननो गोनां जादों, नांनो गोनां जादों। जों डाइनासुर आरो दद दाउफोर बायदि बे बुहुमनि बिखानिफ्राय जोबस्रांनो लुबैयाखै। जोंखौबो सोरजिगिरि इसोरानो सोरजिदों। बेनिखायनो जोंहाबो गुबुनफोरबायदिनो थांनानै थानायनि मोन्थाय दं। 20% एबा मेजरिटिनि खोथा गैया। हारि बायदियै थांनानै थानायनि जुजिनाय आरो दावहाया जुगामि जानांगोन। सिबिजाथाव आलासि आरो गेदेमा रायजो राजा नोंथांमोन, बाथ्रायाव बुंनाय दं,
दि सासे मानसिया गोग्लैयोब्ला सिखांना दोम थाया बियो थाबायलाङो दावबायलाङो बेनिखायनो जौथाय बोसोर गोग्लैसोना थानायनिफ्राय जोंबो सिखांनानै दोम थायालाब्लानो सिगांजों आरो जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन There is a saying that if a man is fallen he should not only stand up but also move forward We have been fallen for centuries So now it is time not only to stand up but also to move forward towards our destination नुजाथि फैनाय गेदेमा आलासि आरो रायजो राजा नोंथांमोन जों मोनसे थांखियावनो थायोब्ला सिमां मोनसेखौनो नुयोब्ला मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा जों जागोन देरहासार As long as we profess one faith, one nation, and one principle, and one dream, no force on earth can divide us. No force can defeat us. गेदेमा आलासि आरो रायजो राजा नोंथांमोन We know that dialogue is the highest form of fighting or war. जों मिथियो जे जि सावरायनाय बिनो बयनिसायबो गोजौ थाखोनि नांनाय जुजिनाय एबा दावहा बुजाबुजि खालामनो एबा गोरोबथालायनो सावरायनाया बयनिख्रुइबो देरसिन जुजिनाय नांनाय होनना जों मिथियो बर'फ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों थगायजादों बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनांगोन थांनाय 24 जुनाव आं नोंथांमोननि अननाय बरायनाय अनसायनाय सिबिनाय आरो हेफाजाब आरो मददखौ नुनानै सोमोनांदोंमोन गोमोदोंमोन थेवब्लाबो आं सानदोंमोन बेखौ गोख्रैनो बावलांनो हागोन होनना नाथाय दिनैसिम नोंथांमोना आंखौ बावनो सम आरो खाबु होआखै दिनैसिम नोंथांमोना लैहोर केम्पआव फैना आंखौ जिबायदियै बरायदों अनसायदों सिबिदों आरो हेफाजाब आरो मदद होदों बेखौ नुनानै आरोबाव आं सोमोनांदों आंहा नोंथांमोननो होफिननो जेबो गैया नोंथांमोननि हारि बायदि थानायनि जि स्पिरिट जिउमा एबा आत्मा बेखौ नुनानै आं इनायनो गोमोदों सोमोदों आरो रंजानायबो मोनदों आं फोथायदों नोंथांमोननि जि हारि बायदि थांना थानायनि हास्थायनाय नाजानाय एबा स्पिरिट एबा जिउमा एबा आत्मा बेखौ रावबो फेजेननो हानाय नङा नोंथांमोना जेरै आंजों लोगोआव दं आंबो मोदोमै जिउयै अराय नोंथांमोनजोंनो थागोन आरो थाबाय थागोन नोंथांमोननि हारि बायदियै थांनानै थानायनि जि स्पिरिट एबा जिउमा बेनो सानसेब्लाबो जोंखौ देरहासार खालामगोन होनना आंहा गोथौ गुवार फोथायनाय दं NDFB जिउ लावथों जांख्रिथायारि जिउ लावथों हारि बायदि थांना थानायनि जि बर'नि सिमां बे सिमाङा जाफुंथों खुलुमबाय गोजोन्थों